वेलकाम बैक टू आवर गोरलै सल्युशन चेनेल फर सानथांमोन। तो दिनै जोंनि भिडिअनि गेजेरजों थाखो 9 नि हांखो आरो खनाफोर चेप्टारनि कुइसन नाम्बार 4 माने सोंथि 6.2 नि कुइसन नाम्बार 4 निफ्राय सावरायगोन। तो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय आरो प्रिभियास क्लासखौ जायफोरा नायाखै अननानै नायहैबानो जाबाय जाहाथे नै भिडिअखौ मोजाङै बुजिसिनो। माने जों जुदि सिगांनि भिडिअखौ नायाखैब्ला अब्ला जों थियराम बा थार बुंथि एबा गायखान्थिफोरखौ जुदि नायाखैब्ला अब्ला अबियासलि नै दा जों जा बुजायनो थांगोन बा जा सोलोंनो थांगोन बेखौ एसे बुजिनायाव गोब्राब जागोन। तो जों गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोंसै। दा 4 कुइसनाव मा दङ नायदों सोंथि 6.2 नि 4 नाम्बार कुइसन दङ। सावगारि 6.31 आ जुदि पि किउ पेरेलेल एस टि जोंनिया नै पि किउ जों नै एस टि जों पेरेलेल नैबे माने लिगफोरखौबो जों बुजिखानाय जादों प्रिभियास क्लासाव नायबानो जाबाय। दा पि किउ आर जोंना बेसेबां नायदों नैया जोंनिया पि किउ आर 110 डिग्री होनाय दङ। इनिफ्राय आर एस टि जोंना नैबे आर एस टि आ नैबे जोंनिया 130 डिग्री होनाय दङ आरो जों दा माखौ दिहुननो होदो जोंनो दा दिहुननो होदों नैया जोंनो मा दिहुननो होदों किउ आर एस नि मानखौ जोंनो दिहुननो होदों। दा जोङो बेवहाय मोनसे होनाय दङ नाय इसोरा होननाय बे आर बिन्दोनि गेजेरजों एस टि नि लिग हांखो दोंसे जोंखौ बोनो होदों। दा नै आर बिन्दोनि गेजेरजों नै एस टि नि लिग जानाय मोनसे हांखो बोना लानोसै जोङो कुइसन इसोरा होनाय बायदियै। दा नाय मोनसे हांखो बोना लाबाय बेखौ आं मा होनसै आङो बेखौ आङो ए आरो बि होनाय जाबाय बे हांखोखौ। दा आर बिन्दोनि गेजेरजों एस टि नि लिग जानाय जोंनिया ए बि हांखो बोनाय जाबाय। तो दा लिरनोसै जोंना दा मा दङ बेफोरखौ फारसेनिफ्राय लिरलांदोंसै। नायदो सल्युसन होना लाबाय आङो मा होखो बेयाव सल्युसन। तो गिभेन होनाय दङ होनाय थानायखौ लिरनोसै होनाय दङ मा होनाय दङ पि किउ पेरेलेल एस टि पि किउ पेरेलेल एस टि एंगल पि किउ आर इक्वल टू बेसेबां होनाय दङ 110 इनिफ्राय आरो मा होनाय दङ आरो होनाय दङ एंगल आर एस टि इक्वल टू बेसेबां 130 डिग्री इनिफ्राय जोंनो दिहुननांगौ एंगल किउ आर एस इक्वल टू व्हाट किउ आर एस को जोङो दिहुननो नांगौ। आरो जों नैखौ जिहेतु ए बि खौ जों जिहेतु जों आखिनासो लादों बेखौ लिरना लानोसै आरो एस टि लिग ए बि बोनाय जाबाय। एस टि लिग मा जाखो एस टि लिग ए बि बोनाय जाबाय। माने जों आर बिन्दोथिं एस टि नि लिग लानानै आर बिन्दोथिं ए बि खौ जों बोनाय जाबाय निया। दा बेवहाय जों लिरनो हायो जिहेतु जोंना पि बि आ जिहेतु एस टि जों लिग आरो एस टि आ जिहेतु ए बि जों लिग अब्ला जों मा लिरनो हायो थार बुंथि 6.6 नि बायदियै जों लिरनो हायो पि बि आ जोंनिया माजों लिग जागोन पि बि आ जागोन जोंनिया लिग ए बि जों लिग जागोन। दा थार बुंथि 6.6 खौ नायोबा नोंथांमोना आं बुंना होनसै जाय हांखोफोरा एखे हांखोजों लिग बिसोरा गावजों गाव लिग जायो। दा एखे हांखोजों माफोर हांखोआ लिग दङ नायाव दा जोंनिया नाय एस टि आ एस टि एखे हांखो दों पि बि आरो पि किउ आरो ए बि आ जिहेतु लिग इनिखायनो पि किउ आरो ए बि आबो गावजों गाव लिग जागोन। तो दा देयरफोर डाइरेक्ट लिरखानोसै आङो पि किउ पेरेलेल ए बि माने लिग ए बि मानिफ्राय मोनखो बे थार बुंथि जिहेतु थार बुंथि 6.6 निफ्राय मोनबाय होनना लिरना होबानो जाबाय। तो ओमफ्राय नैखौ लिरना बेहा मोजाङै नेगेटिभ डाइरेक्ट लिरना सर्टकाटआव लिरदों थार बुंथि 6.6 निफ्राय मोनो होननानै नै ब्रेकेट सिङाव लिरना होबानो जाबाय। तो दा बेबायदि जाहैबायना तो दा नाय जिहेतु जोंनिया नै पि किउ जों ए बि जों निया लिग जाबायना लिग जायोबा जोंनिया मा जागोन बेयो नैजों बेजों माने नैजों आरो नैजों मा जागोन बेनिया बेजों उल्था मोखां इसिं खनाफोरा जोंनिया मा जागोन समान जागोन। आरो बे जाबाय जोंनिया मा थार बुंथि 6.2 नाय जोङो जुदि आगोलनि क्लासखौ नायाब्ला अबभियासलि जों मा मोनगोन एसे गोरा मोनगोन आरोना। तो देयरफोर डाइरेक्ट लिरखानो हागोन आं डाइरेक्ट लिरखानो हागोन एंगल मा एंगल किउ आर बि माने एंगल मा लिरनो हायो जोङो किउ आर बि इक्वल टू एंगल पि किउ आर। नाय जोंना नै पि किउ आर जों किउ आर बि जों जोंनिया उल्था मोखां इसिं खना माने मा लिरजागोन जोङो उल्था मोखां मा इसिं खना इदिबो लिरजागोन आरो नोंसोर गोसोबा लिरजागोन 6.2 थार बुंथिनिफ्राय होनना लिरजागोन। तो दा इनिफ्राय पि किउ आर नि मानानिया जोंनिया दानि बावैसो लिरना लाखादों बे मा जोंनिया 110 नाय। दा किउ आर बि नैया किउ आर बि खौ जोंनिया 110 मोनबाय नै गासैखौ बेखिना गासैखौ बेसेबां मोनखो
110 मोनबाय बा जोंनो बेखिना गासैखौ दिहुनाखै जोंनो अनलि माखौ दिहुननांगौ QRS दा जोंनो QRS खौ दिहुननो होदों तो दा जोंनो बे गासैखौ जों मोनबाय तो जोंनिया बे गासैखौ मोनोबा जों बे गासैनिफ्राय जुदि नैखिनानि मानखौ जुदि दिहुननो हायोबा बेखिनाखौ जुदि जों दिहुननानै नै गासैनिफ्राय जुदि बेखिनाखौ माइनास खालामनो हायोबा जोङो बेखिनाखौ मोननाय जागोन तो दा जोङो बेखौ माबायदि दिहुनगोन बेखिनाखौ दिहुनगोन नैसोर मोननै खनानिफ्राय नाय बे मोननै खनाया मोनसे जोंनिया थार बुंथि 6.4 बायदि मा होनदों जे जुदि मोनसे दानस'ग्राया दोंनै लिग हांखोफोरखौ दानस'यो अब्ला दानस'ग्रानि एखे फारसेथिं थानाय मोनफ्रोम जरा इसिं खनाफोरा जाफुंमा जायो तो नाय नै खना दों बे खना दों जोंना एखे फारसेथिं थायोना अब्ला बिसोर मोननाया खनाया मा जायो जोंनिया जाफुंमा खना माने जोंना दाजाब गासै बेसेबां जायो 180 डिग्री जायो आरो जों मा लिरनो हागोन इनिफ्राय लिरजागोन आरो डाइरेक्ट लिरनो हागोन जों सावगारिनिफ्राय मा मोनगोन जोङो एंगल एस नङा नैबे एंगल TSR या एंगल TSR इनिफ्राय SRB प्लस एंगल SRB इक्वल टू बेसेबां डिग्री जोंना SRB इक्वल टू 180 डिग्री बे मानिफ्राय मोनगोन थार बुंथि बे मानिफ्राय मोनगोन थार बुंथि 6.4 फोर सानदोंमोन थार बुंथि मा थार बुंथि 6.4 नायबानो जाबाय थार बुंथि 6.4 खौ तो ओमफ्राय जोंना TSR निया TSR बिनि माना जोंनिया बेसेबां नायदों निया TSR बा RST एखे हा फरायसन थांमोन RST खौनो जोङो TSR उल्था लिरनो हायो आरोना 130 बिनि जायगायाव जों बेसेबांखौ 130 बाय प्लास नैबे SRB इक्वल बेसेबां 180 डिग्री स' नैथिं लिनसै आङो जायगा थोजालिया नैनिखौ दानि SRB खौ बे साइडथिं लाखिबाय SRB इक्वल टू 180 माइनास मा जायोखो 180 माइनास 130 डिग्री स' इक्वल टू बेसेबां जायोखो 180 निफ्राय 130 थांबा बेसेबां जायो जोंनिया 50 दानाय जों नैखिनानि मानखौ जों बेसेबां मोनखो बेखिनानि मानखौ जों मोनबाय 50 नाय बेखिनानि मानखौ नैखिना खनानि मानखौ जों बेसेबां मोनबाय निया 50 आरो SRB निया SRB जोंना नै टुटेला जोंनिया बेसेबांमोन टुटेला जोंना QRB आ जोंनिया दार बावैसो दिहुनना लाबाय QRB आ जोंना 110 दा नै टुटेलनिफ्राय जों जुदि नै SRB खौ माइनास खालामनो हायो जों मोनगोन QRB तो दा जों बेखौ आं नैखिनाखौ खोमोरना होनाय जासिगोन गासैखौबो तो नोंथांमोना पस्ट खालामनानै लिरना लाबानो जाबाय भिडिअखौ तो आं इरेज खालामजोबना होबाय तो दा नायदो देयारफोर मा लिरनो हागोन देयारफोर जों लिरनो हागोन एंगल जोंना सरि नैबेखौ आं नैबे खोमोरनाय थांफ्लांदों इरेज खालामना अल तो नैबायदिमोन दा जोंना दा नैखिनाखौ नांगौना नै गासैनिफ्राय बेखिनाखौ नैखिनाखौ दानख'नो हागोन अब्लानो बेखौ मोनगोन दा QRB माने QRS नायदो QRS प्लस एंगल SRB इक्वल टू मा जागोन एंगल QRB बेबायदि जोङो सावगारिनिफ्राय मोनलिनो हायो आरोना दा QRS खौ जोङो मिन्थिया बेखौ जोङो दिहुननांगोन QRS ओमफ्राय जोंना नाय SRB खौ दानि बावैसो मोनबा 50 बेखौ 50 इनिफ्राय QRB खौ दिहुनखादों जोङो QRB नि माना जोंना बेसेबां 130 डिग्री so implies that angle QRS equal to 130 minus 50 so angle QRS equal to 130 निफ्राय 50 थांबा बेसेबां जोंनिया 80 डिग्री तो दा जोंनिया बेनो जाबाय एन्सार तो गोबाव खालामलासै नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै तो नायदो नेक्स्ट कुइसना मा दङ 5 नाम्बार कुइसन 6.2 सोंथिनि जोंना सावगारि 6.32 आव जुदि AB पेरेलेल CD आरो जुदि एंगल APQ इक्वल टू 50 डिग्री जायो आरो एंगल PRD इक्वल टू 127 जायो अब्ला जों X आरो Y खौ दिहुननो होदों एकदम इजि नैबेबो जोंनिया तो होनाय थानायखौ लिरनो लानोसै नाय नैनि जुदि कुइसन खालामनांगौबा जोङो ज्यामिट्रि बा लाइन्स एन्ड एंगल्स बेबायदि ज्यामिट्रिफोरनि कुइसन खालामनांगौबा जोङो सानफ्रोमबो मा खालामनांगोन जोङो सावगारि आखिनांगोन फरायसानोमोन तो आं नै सावगारिनि आखिनि जाहोना जाबाय जोंनिया सावगारिखौ आङो बुकनिफ्राय लाना फैखानाय जादों तो इनिखाय एक्सट्रा आखिनाय होनाय जायाखै बाट नोंथांमोना जिहेतु सावगारिखौ बुकनिफ्राय बेबायदि लाबोना लानो हानाय नङाना तो मास्ट बी कुइसन खालामबा आखिथारबानो जाबाय तो जों सल्युसन खालामदोंसै गोबाव खालामलासिनो होनाय थानायखौ लिरना लानोसै गिभेन मा होनाय दङ AB होनाय थानायखौ जा होनाय दङ बेखौ डाइरेक्ट लिरना होबानो जाबाय AB पेरेलेल CD ओमफ्राय एंगल APQ इक्वल टू बेसेबां 50 डिग्री बेनिफ्राय एंगल PRD इक्वल टू 120
127 डिग्री बिनिफ्राय जों मा दिहुननांगौ x इक्वल टू व्हाट y इक्वल टू व्हाट जों x आरो y नि मानखौ दिहुननांगौ नाय जोंना नै AB जों CD जोंनिया पेरेलेल अब्ला जों अबियसलि मिथिगौ नै खनाजों बे खनाजों जोंनिया समान जागोन मानो समान जागोन थार बुंथि 6.2 माने जुदि दोंसे दानस'ग्राया दोंनै लिग हांखोफोरखौ दानस'यो अब्ला मोनफ्रोमबो जरा उल्था मोखां इसिं खनाफोरा समान जायो तो देयरफॉर जों मा लिरनो हागोन सावगारिनिफ्राय मोनो जों मा लिरनो हागोन एंगल APQ इक्वल टू एंगल PQD बा R जायखिजाया लिरजागोन ना एंगल PQ नै R सिम्बल लिरजागोन आरो PQD सिम्बल लिरजागोन तो मानो जाखो बे मानोना थार बुंथि 6.2 निफ्राय मोनो होनना लिरबानो जाबाय थार बुंथि 6.2 तो implies that APQ नि मानानिया जोंनिया बेसेबां दङ APQ नि माना जोंना 50 होनाय दङ बेवहाय जोंना 50 जाबाय नैबे 50 जाबाय इक्वल टू ओमफ्राय PQD बो लिरजागोन PQR बो लिरजागोन जा लिरबानो जाबाय तो नैबे x तो दा नाय x नि मानखौ जों मोनबाय बेसेबां 50 दा x नि माना मोनबाय दा जों y नि मानखौ दिहुननांगौ दा जों y नि मानखौ माबोरै दिहुनगोन तो दा जोंनिया जों x नि मानखौ निखौ आं लिरना दोनखानोसै हा बेसेबां नैबे बेसे जागोन जोंनिया नैबे जाबाय जोंनिया बेसेबां नैबे 50 जाबाय दा जों नाय नै मोनसे खनाखौ दिहुनना लानानै नै मोनसे खनाखौ दिहुनबा जोङो नैसोर मोनथाम खनानि दाजाबगासेया जों 180 डिग्री दिन्थिनो हायोना तो अब्ला जोङो y नि मानखौ इजिलि फाइन्ड आउट खालामनो हागोन तो जों अब्ला नैखौ दिहुननांगोन दा बेखौ दिहुननो थाखाय जोङो मा बाहायनो हागोन फरायसानोंथांमोन तो जों बेखौ जुदि दिहुननो थाङोबा जोंनिया गायखान्थिखौ बाहायनांगोन तो गायखान्थि जुदि नोंथांमोना जुदि प्रिभियास जुदि क्लासफोरखौ जुदि मोजाङै नायदोंबा हमना जों गायखान्थि 6.1 आव मा दङ जुदि दोंसे रोदाया दोंसे हांखोनि सायाव थायो अब्ला बेबायदियाव सोमजिनाय मोननै नांजाब खनाफोरनि दाजाबगासे 180 माने नैबायदि आरोना तो दा नैबायदि नै मोननै सायाव नै मोनसे हांखो थायोबा नै मोननै खनानि दाजाबगासे जायो 180 दा अब्लानिया नैनि सायाव जोंनिया नै PR जोंनि हांखो होनो ना अब्ला नै जों बिजों दाजाबगासे बेसेबां जागोन 180 डिग्री जागोन तो एगेन आरोबाव जों सावगारिनिफ्राय मा लिरनो हायो एंगल PRQ प्लस एंगल PRD इक्वल टू बेसेबां 180 डिग्री जोंना मानिफ्राय मोनगोन ये गायखान्थि 6.1 निफ्राय तो जोंनिया नैसोर मोननैनो दाजाबगासे 180 डिग्री जानायनि मिनिंआ जोंनिया गायखान्थि 6.1 तो बेफोरखौ जों सावरायजोबखाबाय सानदोंमोन तो दा नैबे नायदो जोंनिया PRQ नि मानखौ जोंनो नांगौसो जोंनो बे PRQ खौ दोनबाय एबार PRD नि मानानिया होखानाय दङ 127 डिग्री इक्वल टू 180 डिग्री तो implies that angle PRQ equal to 180 minus 127 दा 180 निफ्राय 127 माइनास खालामदो 180 निफ्राय जुदि 127 दानख'योबा 10 निफ्राय 7 थांबा नैथिं 3 थाबाय बा नै 7 निफ्राय 2 थांबा नै 5 बेसे जागोन जोंनिया इक्वल टू जाबाय जोंनिया 53 डिग्री दा जोंना PRQ नि मानखौ मोनबाय जोंनिया जेसेबांनि मानखौ मोनबाय जोङो 53 नाय नैबे 50 मोनबाय नैबे 53 मोनबाय अबियसलि जोङो होमबा नै y खौ जोङो दिहुननो हासिगोन दा मानोना माबायदि दिहुनगोन दा y खौ जोङो दिहुनगोन नैसोर PQR आखान्थिथामनि खना मोनथामनि दाजाबगासे जोंना बेसेबां जायो 180 डिग्री जायो होमबा जोङो y खौ जोङो दा दिहुननो हाबायना फरायसानोमोन सिम्पलि तो दा जोङो डाइरेक्ट आंना जिहेतु जायगा थोजालिया बेखौ नोंथांमोना लिरना लाबानो जाबाय आरो नैखौ गोसो लाखिबि नैखौ नैबे 50 आरो नैबे 53 मोनबाय हा बेखौ आं डाइरेक्ट उनावहाय लिरना होखागोन नैखौ आं गासैखौबो इरेज खालामग्रोनोसै जोंनिया नैखौ मोनदोंमोन नैबे मोनदोंमोन 50 बेनिफ्राय नैबे बेसेबांमोन जोंनिया 53 तो बिसोर मोननैखौ लिरना लानाय जाबाय तो एगेन आरोबाव जोंनिया मा लिरजागोन हाखान्थिथाम PQR निफ्राय मोनो PQR बे हाखान्थिथामनिफ्राय मोनगोन एंगल Y प्लस एंगल X प्लस एंगल PRQ इक्वल टू 180 डिग्री नाय माने नै खना बे खना नाय नैखौ आं डाइरेक्ट नेगेटिभ लिरनो हागोन नै y नि जायगायाव जों नैबायदिबो लिरनो हागौमोन एंगल QPR तो आं बेबायदि लिरबाय थादों डाइरेक्ट y होबाय नैखौबो डाइरेक्ट x होना होबाय बेनिफ्राय नैखौ जिहेतु जोंना जेबो गैयामोन तो PRQ होबाय ना PRQ हा तो ओमफ्राय implies that y नि मानखौ जोंखौ दिहुननो होदों प्लस x नि माना मोनबाय जों 50 डिग्री प्लस बेनिफ्राय PRQ दानि बावैसो दोनदों नै बिनि माना जोंना बेसेबां मोनदोंमोन 53 डिग्री इक्वल टू बेसेबां 180 डिग्री सो implies that y प्लस बिसोर मोननैखौ दाजाबदो 50 जों 53 जों तो 0 जों 3 आ 3
बेनिफ्राय 10 5 5 10 103 इक्वल टू बेसेबां 180 डिग्री so implies that y equal to 180 minus 103 so implies that y equal to दांखौबाय बेसेबां 10 निफ्राय 3 थांबा 7 बेनिफ्राय 7 निफ्राय 0 थांबा जोंना बेसेबां 7 बेनिफ्राय 1 निफ्राय 1 थांबा 0 दा y नि मानखौ जों बेसेबां मोनखो बोरसान थांमोन 77 डिग्री दा गोबाव खालामालासिनो जोङो 6 नाम्बारखौ सावरायलायनोसै तो नायदो 6 नाम्बारा जोंना नै कुइसना बेवहाय दिन्थिनाय जाबाय 6 नाम्बार कुइसनखौ दा 6 नाम्बार कुइसनाव मा दं नायदो सावगारि 6.33 आव PQ आरो RS आ गावजों गाव लिगै दोननाय गंनै आयना दा जोंना नै सावगारियाव नै PQ जों RS जों गंनै आयना होनदों आरोना आयना मानेथ' नोंथांमोना सिनायखायो बेयाव मोनसे जोङो ड्र खालामना लानांगोन फार्स्ट अफ अल दा नैयाव आं PQ नि सायाव जोङो मोनसे पारपेन्डिकुलार बोना लाबाय नैयाव आं हमनो जायखिजाया मोनसे पारपेन्डिकुलार होबाय एस होबाय निखौ मा आङो PQ नि सायाव जोङो नै BS पारपेन्डिकुलार बोनाय जाबाय आरो RS नि सायाव जोङो नै मोनसे पारपेन्डिकुलार बोनाय जाबाय निखौ मोनसे बोबाय जोङो हमना ला S निखौ मान होनसै आङो T निखौ मा आङो S होबाय निखौ मा T होबाय नै पारपेन्डिकुलार बोना लाबाय हाफोर सानदोंमोन दा जोङो होनाय थानायखौ फार्स्टनिफ्राय लिरलांदोंसै सलुशन डाइरेक्ट लिरखानोसै आखिनायनिफ्राय डाइरेक्ट लिरजागोन जोंनिया बेफोरखौ बांद्राय लिरोबा नैखिनाखौ डाइरेक्ट खेबसे लिरजोबना होबानो जाबाय नोंथांमोना जे PQ आरो RS आ गावजों गाव लिगै दोननाय गंनै आयना तो हियार लिरजागोन आं हियार जोंनिया मा PQ पेरेलेल RS नै माने PQ जोंनि RS जों पेरेलेल लिरनाय जाबाय जोङो दोंसे गोलैनाय रोदा AB आ PQ आव B बिन्दोआव सौदावदों बेफोरखौ लिरनो गोनांथि गैया तो आखिनायखौ डाइरेक्ट लिरखानोसै जोङो therefore मा आखिखौ जोङो SB पारपेन्डिकुलार PQ आरो माखौ आखिखौ दोङो TC पारपेन्डिकुलार मा आखिखौ RS बोनाय जाबाय बोनाय मा जाखो जोंनिया बोनाय जाबाय बेबायदि बोनाय जाबाय आरोना बोनायखौ जों लिरना लाबाय तो नाय जोंनिया जों मिथिगौ साइन्सनि फर्मुला बायदियै जोंनिया गोलैनाय रोदाया सोमजिनाय खना आरो रिफिनाय रोदाया सोमजिनाय खनाजों जोंनिया समान जायो माने नैबायदि आरोना जों जुदि बुजायनो थाङोबा आं नैबायदि दामनालाय नैबे मोनसे आयना ना नैथिंनिफ्राय मोनसे लाइट फैदों लाइटआ बे आयनायाव नांनानै बेथिं ओरै खारदों आरोना बेथिं थांदों आरोना नैबे लाइटआ इथिं फैना बे साइडथिं ओरै रिफिलांदों आरोना तो दा बेवहाय जों मा होनदों नै जुदि पारपेन्डिकुलार जुदि बोयोबा जों बेयाव मा जुदि जोङो जुदि पारपेन्डिकुलार माने जुदि जों थोंगोर बोयोबा बेनि जोंनिया मा होनदों गोलैनाय रोदा माने नै 1 खौ जों जुदि गोलैनाय रोदा हमोबा नै 2 खौ जुदि जोङो रिफिनाय रोदा हमोबा बै गोलैनाय रोदाया सोमजिनाय खना आरो रिफिनाय नैबे गोलैनाय रोदा नैबे रिफिनाय रोदा तो गोलैनाय रोदाया सोमजिनाय खना आरो रिफिनाय रोदाया सोमजिनाय खनाजों जोंनिया 1 जों 2 जों मा जायो समान जायो तो ओंखायनो जों नैखौ 1 आरो 2 हमसै नैखौ मा हमबाय नैखौ 1 नैबे 2 नैखौ 3 नैखौ मा हमसै 4 नाय नैखौ 1 नैखौ 2 नैखौ 3 नैखौ 4 सिनायना लाखा आं बुंनो हाखादों नैबे 1 2 नैबे 3 4 दा जोंनिया मा जाखो होमबा अभियासलि जोंनिया दा जिहेतु नैबे 1 आ गोलैनाय रोदाया सोमजिनाय खना बेनिफ्राय 2 आ जोंनिया रिफिनाय रोदाया सोमजिनाय खना बिसोर 1 जों 2 जों समान जागोन थिग बिदिनो नै 3 आ जोंनिया गोलैनाय रोदाया सोमजिनाय खना बेनिफ्राय नै 4 आ जोंनिया रिफिनाय रोदाया सोमजिनाय खना अभियासलि जोंनिया होमबा 3 आरो 4 जों मा जागोन जोंनिया समान जागोन तो दा जों लिरनोसै therefore लिरजागोन जोङो लिरजागोन बेयाव 1 आरो 2 खौ नैबायदि आखिना लाबानो जाबाय हाफोर सानथामोन हियार बेवहाय जों मा लिरजागोन बेवहाय एंगल 1 इक्वल टू एंगल 2 मा जागोन बेयो मा जागोन रिफिनाय रोदा खना डाइरेक्ट लिरखाबाय आङो रिफिनाय रोदा खना इक्वल टू गोलैनाय रोदा खना बे लिरबानो जाबाय माने रिफिनाय रोदाया सोमजिनाय खना इक्वल टू गोलैनाय रोदाया सोमजिनाय खना बिसोर मोननाया जाबाय बेखौ आं माखौ 1 नाम्बार इकुवेशन होबाय थिग एगेन जोंनिया मा जागोन 3 इक्वल टू 4 नैखौ जोङो 2 नाम्बार इकुवेशन होबाय नाय नैबेबो सेम नैबे गोजौनिखौ लिरबानो जाबाय 3 आरो 4 आबो नै 3 4 जोंबो जोंनिया बेनो जागोन मानि थाखायनो जागोन बे रिफिनाय रोदाया सोमजिनाय खना आरो गोलैनाय रोदाया सोमजिनाय खनाजों जोंनिया मा जागोन अभियासलि बे मा जागोन समान जागोन तो नाय एबार जोंना नाय एबार जिहेतु जोंनिया नैजों
SB जों आरो TA जों जोंनिया मा जिहेतु मा होनदों बेयो जिहेतु जोंनिया बे जिहेतु लिक बायदि जाना दोङो थ' बेनिखाय जोंनिया नै 2 जों आरो नै 3 जों मा जागोन जोंनिया नै 2 खनाजों 3 खनाजों जोंनिया मा जागोन समान जागोन फर सानदोंमोन 2 खनाजों मा जागोन जोंनिया 2 इक्वल टू मा जागोन 3 नैखौ जों मा होजागोन 3 नाम्बार बाट नैनि रिजोना जोंनिया नैबे जानाय नङा हा नै 2 आरो 3 खनानि सोमजिनायनि समान जानायनि जाहोना जोंनिया रिफिनाय रोदाया सोमजिनाय खना आरो गोलैनाय रोदाया सोमजिनाय खना जोंनिया रिजोना जानाय नङा जोंनिया मा रिजोन जागोननाय जुदि जोंनिया मोननै लिगा नै बायदि थायोबा बेखौ जुदि नै बायदि दानसयोबा जोंनिया नैदिं उल्था मोखां इसिं खनाफोरा समान जायो अबियासलि अब्ला नैबायदि जोंनिया माबायदि जाना दङ नैबायदि जाना दङ नैबायदि जाना दङ बिनिफ्राय नैथिं जोंनिया नैबायदि जाना दङ अब्ला नैनि उल्था मोखां इसिं खनाया मा जागोन नैथिंनिया अब्लानिया नाय नैबे 2 नैबे 3 बुजिना फरसनामोन थ' नायदो दा जोंनिया दा जुदि जोङो जुदि 1 खौ जुदि 2 जों प्लास खालामनो हायो मा जाखो दा 1 प्लास 2 जों दा 1 खोदो देयारफोर 1 प्लास 2 खालामबाय आरोना 1 जों 2 जों प्लास खालामबाय अब्ला मा जागोन 1 प्लास 3 इक्वल टू एंगल 2 प्लास एंगल 4 नाय जोंना नै 1 जों 2 जों 1 जों लेफ्ट हैंड साइड दाजाबबाय राइट हैंड साइड दाजाबाय तो इमप्लाइज दैट नाय दा एंगल 1 दा नोङो ओइ 3 नि जायगायाव जोङो नै 3 नि जायगायाव नाय एंगल 3 नि जायगायाव एंगल 2 फज'नो हायो जोङो बेखौथ' बुजिखाबाय फर सानदोंमोन मानिफ्रायनिया 3 नाम्बार इकुवेशननिफ्राय थिग बिदिनो जोङो बेवहाय नैया नै 2 नि जायगायाव नै थिग बिदिनो जों नै 2 नि जायगायाव जों मा फज'नो हायो 3 नै 2 नि जायगायाव जों मा फज'नो हायो 3 फज'बाय जोङो फर सानदोंमोन तो बे 4 जाबाय तो दा बेनि मानिफ्राय फज'खयो फ्रम 3 माने 3 निफ्राय मोनबाय होनना लिरना होबाय आरोना तो आं गोजौनि खिनाखौ खोमोनना होजोबनोसै बयखौबो तो नाय दा आं इरेज खालामना लाबाय तो अब्ला नाय 1 आरो 2 खौ जोङो नै 1 आरो 2 खौ दाजाबबा जोंनो नै गासै खनाखौ मोनबाय तो 1 प्लास 2 इक्वल टू मा जागोन जों 1 प्लास 2 नि जायगायाव 2 नि जायगायाव मा लिरनो हागोन जोङो एंगल ABC इक्वल टू ओमफ्राय लुट 3 प्लास एंगल 3 प्लास एंगल 4 नै 3 प्लास 4 माने 3 प्लास 4 दाजाबा जों गासै मा मोनगोन BCD खनाखौ मोनबाय तो मा लिरनो हागोन बेवहाय जोङो BCD तो नाय जोंनिया जिहेतु नै खनाजों बे खनाजों नैबायदि जाहैबाय आरोना जोंनिया नैबायदि सावगारिखौ जुदि आं एसे आखिना बुजायोबा नैबे जोंनिया मा A नैबे B नैबे C ओमफ्राय नैबे जोंनिया मा जाखो D होमबा जोंनिया नैजों बेजों समान जाबायना नैया समान जाबाय ABC इक्वल टू मा जोंनिया BCD जिहेतु नाया बिसोर मोननाया मा जोंनिया उल्था मोखां इसिं खना अबियासलि होमबा जोंनिया मा जागोन AB पेरेलेल DC जागोन तो जोंनिया मा जागोन देयारफोर AB पेरेलेल DC बा CD मानिफ्राय बे थार बुंथि मानिफ्राय थार बुंथि 6.2 निफ्राय तो थार बुंथि 6.2 निफ्राय जों बेखौ मोननाय जाबाय आरोना तो जों बे भिडियोनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय स' जों नेक्स्ट भिडियोआव जोङो 6.3 खौ सावरायनायनि लोगोसे बेनि सिगाङाव जा थार बुंथि आरो गायखान्थि दं बेखौ सावरायगोन तो बेयासलि भिडियोखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जोंनि चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै आरो लाइक होबानो जाबाय आरोना तो गोजोन्थों बरसन थांगोन बाय बाय